लोगोफोर आदै मादै माथो खबरफ्रा लोगोफोर? ओमफ्राय दिनै भुटानाव फैदों लोगोफोर, माने शिलं मेघालय थांनानै। स' लोगोफोर, बहुद गोथाव गोथाव जाबाय लोगोफोर। नै बिल्डिंखौ नायनोबा भुटानाव ओरैबायदि मोजां नाङोलै लोगोफोर। माने कन्टिनिउ, माने खप्तायाव बुंखानांला, खनसेया फैखाथारगोन आरोना। मानो होनबा ओरैबायदि मोजां जायगा, माने साइलेन्ट। नों जि जानो फैया मानो हो, नोङो लोंनो फैया मानो, निसायानो होन, चावमिन, मम', फुरा माने साइलेन्ट जानानै माने खान्थि मोनो आरोखि लोगोफोर। दा नोंथांमोननो आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामदों। नोंथांमोना हायोब्ला फै मम' चावमिन जानो लोगोफोर, आरो सोरबाफोर एलकहल खालामोबा लोंफै। फुरा साइलेन्ट आरो लोगोफोर ना, जेबो टेनसन गैया। दा बेखौनो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै भिडिअ लाबोनाया बेनो लोगोफोर। आरो नोंथांमोननो मा शेयार खालामबावनो लोगोफोर? बेखौनो बुंदों आरो लोगोफोर, मोजां सिरि स्राय फै आरो लोंफै होननानै बुंदों, आरो जाफै बेरायफै होनदों लोगोफोर। इभिनिं टाइमाव फैबानो जाबाय नोंथांमोना 6थासोआव। बिराद नरमेल दिदोम बार बारो आरो लोगोफोर। बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामदों आरो ना। गाज्रि मोननाङा लोगोफोर। अब्ला टाटा लोगोफोर, बाय बाय, गुड नाइट।